गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जानाय थाबाय। आं दिनै मोनसे जोबोद गिदिर जेंनायाव गोलैनायनि जाहोनाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनाय जादों। साननैसो आवगोलनिफ्रायनो ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो, जाय भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै गोबां सुबुंफोरानो सानगासिनो, बुंगासिनो बा वाटसाप, फेसबुकाव भाइरेल खालामगासिनो, शेयार खालामगासिनो, पस्ट होगासिनो। बिथांमोननिसिम आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो होननानै सानदों जे बे भिडिअनि सिख्लाया आं नङा होननानै। दिनै गोबां सुबुंफोर दं, जाय सुबुंफोरा आंखौ लोगो मोनाखै बा आंनि बागै जेबो मिथिया, आंखौ भिडिअआव नुयो, फिल्माव नुयो। बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जे सासे सुबुंखौ, सासे आइजोखौ, सासे सिख्लाखौ मोजाङै मिथियालासिनो, मोजाङै बुजियालासिनो, साना हसिया बेफोरबायदि नंखाय खोथाखौ फोस्रावनाया गोरोन्थि। मानो होनोब्ला सोरनिबा जिउनि बाथ्रा थायो, इयुन संसारनि खोथा थायो। बेनिखायनो दिनै बेफोरबायदि इउसलेस पस्ट होनायनि थाखायनो आं दिनै बेसेबां लासिं सिं, आंनि न'खरा बेसेबां लासिं सिङाव गोलैनानै दं। आं मिथियो जे बे भिडिअनि सिख्लानि महरा आंजों एसे गोरोबो बा महरा एसे गोरोबोब्लानो जे बे आं जागोन, बे गोरोन्थि लोगोफोर, बे गोरोन्थि। मानो होनोब्ला बे बुहुमाव आं बायदि सोरबा नङा सोरबा सासेथ' थाखागोनानो, नों बायदि सोरबा नङा सोरबा सासेथ' थाखागोनानो। बेनि थाखायनो नोंथांमोना प्लिज मोजाङै नाय आरो बुजिनो ट्राइ खालाम। आरो मोनसे खोथा लोगोफोर, बे भिडिअनि सिख्लानि आखायाव ना टाटु दं आरो बे भिडिअनि सिख्लानि खानाया गुसुं, आंना गोलाव आरो आंना आसियाव टाटु दं। जाय सुबुंफोरा मिथिनानैबो मिथियै बायदि भिडिअखौ भाइरेल खालामगासिनो बा मिसइउस खालामगासिनो, अब्लाथ' आंबो आयेननि आखाइ लाखानांखागोन। आं जाबाय गेजेर थाखोनि सासे सिख्ला। प्लिज बेफोरबायदि रिउमार्स खालामनानै आंनि लाइफखौ धंस' खालामनो दा नाजा प्लिज। नोंथांमोना मोजाङै नायबानो फारागथिखौ हमदांनो हागोन, थारा मा, सैथोआ मा, बेखौ हमदांनो हागोन। आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि समाय, बे भिडिअनि सिख्लाया आं नङा। गोजोन्थों।